नोंथांमोननि गामिया बिटिआरआव हाबदोंना हाबाखै? जोंनि गामियाथ' दा बिटिआरआव हाबाखै। दाथ' जोंहा मालायफोरनि बिटिआरआव हाबनानै दा जिथुनाखि इलेक्सन जागोन, इलेक्सननि हेम गेम जानानै दं, थांनाय फैनाय गोम गोम नुदों। दा बेफोरखौ जोङो जाहा नुनानै दुखु मोनदों आरो। जोंनाबो जुदि गामिया बिटिआरआव हाबोमोनब्ला जोंबो बेफोरबायदि खालामनो मोनगौमोन होननानै सानदों आरो। बे समाव प्रमद बर'खौ मा खावलायगोन जेनेबा नोंथांमोननि गामियाथ' जेनेबा बिटिआरआव हाबाखै? दा जों बे समाव प्रमद बर' सारखौ खावलायनो सानदों। जोंहाबो नैबे दानि इलेक्सनाव प्रमद बर' सारा देरहानानै आरो गोदान जुदि सरखार दायोब्ला जोंनि गहपुराव बा जोंनि गामि बा खाथि खालानि ओनसोलाव थालांनाय गासैबो गामिफोरखौ बिटिआरआव सोनांगौ आरो खालामनांगौ होननानै सारनि खाथियाव जों खावलायनाय थाबाय आरो जागोन होननानै जों मिजिंथिबाय आरो। दा होमबा फैबाय थानाय समाव धोनस्रियाव जोंनि गहपुरनि जानानै भट होनो थांगासिनो दङ। दा बे समाव सोर सरकारखौ फैजानो लुगैयो? फिन आरोबाव जोङो बे सारखौनो देरहानानै देरहासार जानानै मोजाङै सरखार दानानै जोंनि गहपुरखौ जेसेबांखिनि थालांनाय बिटिआरआव सोसननानै होनायखौ जों आसा खालामदों आरो। बे समाव प्रमद बर'आ गहपुरनि थाखाय माबाफोर मावलांनानै होलांबाय नामा, आसनि बायदिसिना फोसावबाय नामा, बेखौ खोनादों नामा? दा खोनानायाथ' एसे खोनादों आरो। जोंहाथ' जोंनि गामिफ्रा बिटिआरआव हाबाखै नालाय, दा जायफोर बायदि बिटिआरआव हाबनाय बेफोराव जोङो बबेबा मन्दिरनि थाखाय 2 लाख रां बेफोरबायदि मन्दिरफ्राव होलांदों बा चेक होलांदों होननानै जों मिथिदों। स्कुलफोरावबो फिथा हास'दों होननायखौ जों खोनादों। सारा फैनानै जोंनि बे गहपुर हालामाव बेफोरबायदि खामानिखौ बुंनानै गालांदों बा खालामलांदों आरो। जोङो खोनानानै जोबोद गोजोनदों। जाहाथे जोंबो फैगोन गोदानै सरखार दाफिननायाव जोंनि गामियाबो हाबोबा जोंबो मन्दिर स्कुल बेफोरबायदि थालांनायफोरखौ जोंबो मोनगोन होननानै जों आसा खालामनाय जादों आरो गोसोआव। हाग्रामाया सिगांनि समाव जे रायजो खुंदोंमोन, दा बे समाव गहपुरनि थाखाय माबाफोर लाबोना होफैदोंना? हाग्रामाया 17 बोसोर रायजो खुंदों होननानै जों खोनागासिनो दं बा खुंदोंमोनबो सारा। थेवब्लाबो जोङो जेबो आसनि लाबोनानै होफैनायखौ नुवाखै आरो। जों जेबो मोनथियाखै, मोनाखै। हाग्रामाखौ माबा बुंगोन दा? हाग्रामाखौथ' आरो माथो बुंबावनो, बर'जों बर' जेबो बुंला आरो। थेवबो सारा हाग्रामाया हाग्रामाखा, प्रमदआ प्रमदखा। हा हुनि जेंनाखौथ' दा प्रमद सारानो मावनानै होनाय जाबाय। दा सिगांनि हाग्रामा सारा जोंनि गहपुराव जेसेबांखि हुलुस थुलुस जादों बा बायदिसिना जादोंमोन, बेवहाय हानि सोमोन्दै जेबो खालामनानै होनो हायाखिसै। दा प्रमद सारा जोंनि गहपुरनि हाखौ खालामनानै होनाय जाबाय। जों बेखौ गोजोननाय मोनदों आरो। बिनि दारैनो बे प्रमद सारनि दारैनो हायाबो जानानै फैबाय आरो बिटिआरनि सिमायाबो जानानै फैबाय खोमा होननानै जों सानो आरो। जुदि सिगाङावनो बे हानि खामानिया जानायमोनब्ला दासिम बिटिआरआवनो जोंनि गामियाबो बा गहपुराबो गासिबो हाबफाजोबगौमोन खोमा। बिनि थाखायनो जोङो दा प्रमद सारखौ गोदानै सरखार दानायखौ लुबैयो आरो।